ओरैबायदि खस्थ' मोनबाय दिनैनि गेजेराव थेवबाबो बेखौ भिडिअ लाबोनो होननानै लानानै फैबाय माने ओरैबायदि नाजाबाबो हालानोखा आं खालामनो आंनि मिथिनाय मोनसे प्रब्लेम जादों बेनिखायनो नोंथांमोननाव बेखौ प्रब्लेमखौ देखायनो होननानै आङो भिडिअखौ बानायदों नायबानो जाबाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालाम लाइक शेयार खालाम जाहाथे एसे एनै सापर्ट मोनलांबाय थायो नोंथांमोननि अननायाव आरो मोजां दावगालांबाय थानो हायो एसे उत्साहबो नोंथांमोननो देखायगासिनो आं प्रब्लेम जाबाय थादों बे मा जाखो कारेन्टआथ' बे मोनो बे जोंनानोखा मा जाखो जेबो हमनोनो हाला फन खालामदोंमोन जों नैबे बुस्थुखौ सोलायनांसिगोन दा बेखौ फन खालामहरबाय फन बुंदों बेखौ सोलायनायाव 12,000 नां 12,000 आरो 14,000 थांगोन बेखौ फाहामनाङा बेखौ एक्सचेन्ज बायनांसिगोनसो गोदान 14,000 12,000 थाङो जेबो कानेक्सनानो मोनला मा जाखो जुजिबाबोलायनो मारै जाजोबखो मा जाखो हमनो हाला जेबो जाला बे प्रग्रामिं खालामनांगौ प्रग्रामिं गान खालामफिननांसिगोन दा बे प्रग्रामिं डिस्टार्ब जानायनि मारै मा जाखो जेबो हमनो हाला बाफा थांलायसिगोनलाय 15-20,000 नैबे बुस्थुखौ चेन्ज खालामनांगौ ड्राइभ होनना बुङो बेखौ ड्राइभ मा जाला मा सिरि नोंलाय हा मा सिरिलै ओइ जानाय मा देखायदों आङो नै टिभि मा सिरि देखायबानो जाबाय हा मोननोबानो सिरि जागोन मोनदोंना मोनलायाखै हा मोनदोंना मोनलायाखैलै लानथाथा जालायबाय माथो आदायालाय दे